अबजार्भ खालामदो ओमफ्राय गाहायनि कुइसननि एन्सारखौ होदो। बेयाव मोनसे फाइ सावगारि नै बेयाव एंगेला नैबे एयाव 30 डिग्री होनाय दङ, बियाव 40 डिग्री, सियाव 30 डिग्री होनाय दङ। अब्ला जोङो बेखौ टटेल खालामनांगौ। आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव दिनै फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनैहाय जोङो मोनसे गोदान टपिक सोलोंनोसैलाय। दिनैनि क्लासआ जागोन जोंना मेथामेटिक्सनिफ्राय डाटा हेन्डलिंनि सायाव एबा खारि बाहायनायनि सायाव। जोंहा बे टपिकनिफ्रायबो जोंहा मोनसे कुइसन फैखाथारगोन। बेनिखायनो नोंथांमोना बे टपिकखौबो मोजाङै नायबानो रोंगोन। बे डाटा हेन्डलिं एबा खारि बाहायनायाबो जेबो नङा, बेबो जोबोर सिम्पोल। नोंथांमोना बे भिडिअखौ नायबानो बेखौ क्लियार जागोन आरो एग्जामाव फैनाय कुइसनखौ मोजाङैनो मावफुंनो हागोन। बे भिडिअआव जोङो 2012 आरो 2019 आनजादाव फैनाय जोङो मोननै कुइसन बेखौबो जोङो सल्भ खालामगोन। बेजों लोगोसे जोङो एक्सट्रा कुइसन मोनबासो जोङो बेयाव मावफुंनाय जागोन आरोखि। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ सेभ खालामालासिनो जोबजासिम नायलां आरो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअआव दिनै गोदानै हाबदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। अब्ला फै जोङो फारि फारि जागायलांसै। बेयाव जोङो डाटा हेन्डलिं एबा खारि बाहायनाय। होमबा जोंहा डाटाया मा बेखौ जों सिगाङावनो मोनथिनानै लाग्रोनोसै। डाटा मानि जोङो बर'नि बेखौ जोङो मा होननानै बुंगोन? खारि। होमबा बेयाव लिरदों नै खारिया जाबाय खायसे गुमुर मिथिनो बुथुमनाय अनजिमानि जथाय। बेयो माखासे गुमुर मोनथिनो थाखाय बुथुमनाय अनजिमाफोरनि जथाय आरो बेयो। हमनानै लाबाय जों एग्जाम्पल हिसाबै जोङो खारिखौ माबायदि बुथुमो हमबाय। बेयाव मोनसे एग्जाम्पल होबाय नै दान्दिसेनि थाखाय फरायसालियाव नुजायै फरायसाफोरनि अनजिमा हमबाय। मास मोनसेयाव साबैसे फरायसाफ्रा नुजायाखै जों बेखौ बोरै मोनथिगोन? बेखौ जोङो अफिसाव थांनानै मा खालामगोन? रेजिस्टार खाथायाव नायगोन। जोङो रेजिस्टार खाथायाव नायनानै जों बेखौ लिरनानै लाबोगोन। अब्ला बे खामानिखौनो जों मा होननानै बुंगोन? खारि बुथुमनाय होननानै बुंगोन आरोखि। थिग बिदिनो आरो मोनसे एग्जाम्पल लाबावो। बेयाव नै बोसोरसेनि गेजेराव मोनसे कम्पानिया मटर गारि फाननायनि अनजिमाफोर हमनानै लाबाय। बोसोरसेयाव मोनसे कम्पानिया बेसेबां मटर गारि फानखो बेनिथ' मोनसे बिसिनाव रिपर्ट थागोन नङा होमबा? बे रिपर्टखौ जोङो थांनानै बुथुमहैबाय। अब्ला बेबो मोनसे मा जाहैबाय? खारि बुथुमनाय जाहैबाय। अब्ला नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ खारिया मा आरो खारिखौ माबायदि बुथुमो। दाना जोङो खारिखौ बुथुमबाय नङा होमबा? दाना खारिखौ बुथुमनानै जोंहा बेखौ गोरलैयैनो नायनानै बुजिनो हानाय बायदि जोङो बेखौ दिन्थिनांगौ। दाना बेखौ दिन्थिनायखौनो जों मा होननानै बुङो? खारि दिन्थिफुंनाय एबा रिप्रेजेन्टेसन अफ डाटा होननानै बुङो आरोखि। दाना जों बे खारिखौ बोरैहाय दिन्थिफुंगोन? बे खारिखौ दिन्थिफुंनायनि थाखाय जोंना माखासे रोखोमफोर दङ आरोखि। बेखौ जों बोरै दिन्थिफुङो नै बेयाव होबाय। बुथुमनाय खारिफोरखौ जोङो गोबां रोखोमै दिन्थिनो हायो। गोरलैयैनो नायनानै बुजिनो हानाय बायदि जोङो बेयाव गिबियाव माबायदि देखायगोन? पिक्ट'ग्राम एबा दिन्थिबो सावगारि माखासे पिकचारफोरनि गेजेरजों जोङो बे खारि बुथुमनायखौ गोरलैयैनो बुजिनो हानाय बायदि दिन्थिगोन आरो। अब्ला बेखौ दङ दिन्थिबो सावगारि। थिग बिदिनो दानिया नेक्स्टआव दङ बार ग्राफ एबा लावथि सावगारि। दाना जोङो बे बुथुमनाय खारिखौ एबा इनफरमेसनखौ जोङो मा लावथि सावगारि आखिनानैबो जों दिन्थिनो हायो। अब्ला बेखौ लावथि सावगारि होननानै बुंबाय। दानिया थिग बेबायदिनो जों हिस्ट'ग्रामजोंबो दिन्थिनो हायो। खुन्थिया सावगारि बे लावथि सावगारिजोंनो एखेफ्राम, खिन्थु बेना एसे आलादा आरोखि सावगारिया। बेखौबो जोङो रोंगोन। बेनि उनावहाय मोनसे दङ पाइ ग्राफ एबा बेंखन सावगारि। मानि बेंखन आखिनानैबो जोङो बेंखननि गेजेरजोंबो जों बुथुमनाय खारिखौ दिन्थिगोन आरो। अब्ला बेखौ जों मा होननानै बुंगोन? बेंखन सावगारि। दाना बेवहाय जोंना सबसे इम्परटेन्टआ मा जाबाय? जोंनि जानो गोनां आसाम टेटनि थाखाय सबसे इम्परटेन्टआ नैबे बार ग्राफ लावथि सावगारि आरो मोनसेया जाहैबाय पाइ ग्राफ बेंखन सावगारि। बे मोननैया जोबोर इम्परटेन्ट। बेनिखायनो जों बे मोननैखौ मोजाङै कभार खालामगोन आरो बे भिडिअआव। लावथि सावगारि आरो पाइ सावगारि बे मोननैखौ मोजाङै डिसकास खालामनाय जागोन। अब्ला फै जों गिबियावनो जोङो नैबे पिक्ट'ग्राम दिन्थिबो सावगारिखौ जोङो नायग्रोनोसै। बेयाव फैबाय जोंना गिबियाव पिक्ट'ग्राम एबा दिन्थिबो सावगारि। दाना पिक्ट'ग्राम एबा दिन्थि सावगारिया माखौ बुङो होनबा बेहा जाहैबाय मा नै बेयाव लिरदों दिन्थिबो सावगारिया बेसादनि सावगारिनि गेजेरजों खारिखौ दिन्थिफुङो। थारमाने सावगारि आखिनानै माबा मोनसे बेसादनि सावगारि आखिनानै जों बे खारिखौ फोरमायो आरो। बियो खारिनि सोंथिनि फिननायखौ नायगासेयावनो होनायाव मदद खालामो। बे सावगारिजों होबाय नालाय सावगारिखौ जों गोरलैयैनो नायनानै सिनायनो हाबाय। बेयो इसिबांखिनि दं, बेयो इसिबांखिनि दं होननानै जोङो गोरलैयैनो हमनो हायो।
हायो होमबा दिन्थि सावगारिखौ नोंथांमोना बुजिबाय दिन्थि सावगारि मानि मा जों बुथुमनाय खारिखौ गोरलैयैनो सिनायनो हानाय बायदि जोङो माखासे सावगारि इउज खालामनानै सावगारि बाहायनानै जोङो दिन्थिगोन अब्ला बेनो जाहैबाय दिन्थि सावगारि एग्जाम्पल हिसाबै आं बेयाव मोनथामसो एग्जाम्पल लादों अब्ला जों एग्जाम्पलखौ फारि फारि नायलांनोसै नैबेयाव जेनेबा नैबे एग्जाम्पलाव दङ थांनाय हप्तायाव सा 30 फरायसा थानाय मोनसे थाखोनि नुजाथिनो हायै फरायसानि अनजिमाखौ गाहायनि दिन्थि सावगारियाव दिन्थिदों आरोखि माने 30 थांनाय सप्तायाव 30 जन फरायसा दंमोन मोनसे स्कुलाव एबा मोनसे थाखोआव बेयाव माखासे फरायसाफ्रा नुजाथिनो हायाखै आरोखि दाना बे नुजाथिनो हायैखौ बेयाव मोनसे दिन्थि सावगारि एबा पिक्ट'ग्रामनि गेजेरजों बेयाव होनाय जादों अब्ला सावगारिया बेबायदि जानो हागौ नै बे साना होबाय समबार मंगलबार बुधबार बिस्थिबार शुक्रबार शनिबार नुजाथिनो हायैनि अनजिमाखौ जोंहा बेयाव नैबे मानसिनि सावगारि आखिनानै होदों ओमफ्राय नैबेखौ गोसोआव लानांगोन नैबेखौ बे साइडआव बेबायदि लिरो बेखौ मा होननाय जादों नै मोनसे सावगारिया माखौ देखायदों सासे नुजाथिनो हायै सासे एबसेन्टखौ देखायदों बे होमबा समबाराव नायदो समबाराव साबैसे एबसेन्ट जादों समबाराव 1 2 3 4 5 समबाराव मा साबा एबसेन्ट जादों होमबा मंगलबाराव साबैसे एबसेन्ट जादों सासे सानै साथाम साब्रै एबसेन्ट जादों बुधबाराव बेसेबां सानै एबसेन्ट जादों एन्ड बिस्थिबाराव सासेबो एबसेन्ट जायाखै माने अल आर प्रेजेन्ट गासिबो प्रेजेन्ट जाजोबदों बेयाव ओमफ्राय शुक्रबाराव सासे एबसेन्ट नै सासे शनिबाराव साबैसे एबसेन्ट नायदो सासे सानै साथाम साब्रै साबा 6 7 8 जन एबसेन्ट जादों शनिबाराव अब्ला बेयो जाहैबाय मोनसे दिन्थि सावगारि जों बेखौ नायनानै गोरलैयैनो बुंनो हाबाय आरोखि समबाराव साबैसे एबसेन्ट जादों होनबा डाइरेक्ट बुंबाय साबा मंगलबाराव साबैसे एबसेन्ट जादों होनबा साब्रै बुधबाराव सानै बिस्थिबाराव सासेबो एबसेन्ट गैया अल आर प्रेजेन्ट शुक्रबाराव सासे एबसेन्ट शनिबाराव साबैसे एबसेन्ट होनबा 8 दाना माबायदि कुइसन जानो हागौ बेबायदिनो मा बारायाव बांसिन फरायसाया नुजाथिनो हायाखैमोन होनबा नैबे शनिबार बारायावनो बांसिन नुजानो हायाखै 8 जन एबसेन्ट जादों आबुं नुजाथिनाय गोनां बाराया मा माने गासिबो प्रेजेन्ट जानाय बारायखौ सोंदों गासिबो प्रेजेन्ट जानाय बाराया जोंना मामोन बेयाव दहाय नायदोंमोन जों मा नैबे बिस्थिबाराव अल आर प्रेजेन्ट दाना ग नम्बराव सोंबाय नै बै हप्तायाव नुजाथि हायैफोरनि गासै अनजिमाया बेसेबां साबैसे बे सप्तायाव नुजाथियाखै 30 जननि मादाव बेखौ बिदों होनबा जों मा खालामनांगोन दाजाबजोबनांगोन माखौ जोङो दाजाबनांगोन नुजाथिया समबाराव बेसेबांमोनलाय समबाराव साबा ओमफ्राय मंगलबाराव साब्रै ओमफ्राय जोंना बुधबाराव सानै ओमफ्राय शुक्रबाराव सासे ओमफ्राय शनिबाराव 8 जन बेखौ जों दाजाबजोबनांगोन दाजाबजोबबा जोंहा बेसेबां जागोन नायदो 8 जों 9 जों 10 जाखाबाय 10 11 15 20 टटेल 20 जन फरायसाफ्रा जोंना बे सप्तायाव नुजाथिनो हायाखै अब्ला जों बेखौ गोरलैयैनो बुजिनो हाबाय आरोखि बे दाना जों मोनसे एग्जाम्पल नायबावनोसै दाना नेक्स्ट एग्जाम्पलाव बेबायदि मोनसे दिन्थि सावगारि आखिबावलायबाय बेयाव नायदो नै दाबसे जायगानि सुबुंफोरनि साबजानाय फ्रिजनि गाबफोरखौ गाहायनि दिन्थि सावगारियाव दिन्थिनाय जाबाय माखासे फ्रिज दङ बेयाव बिनि गाबखौ नायदो माबायदि होदों नै निलाया बेबायदि ओमफ्राय गोथां गोजा गुफुर बे गाबफोर दं आरोखि ओमफ्राय नैबे साइडआव दङ सासे नैबेबायदि पिक्सारा माखौ देखायदों 10 सुबुंखौ मोनसे पिक्सारानो 10 जन होमबा बेयाव नायदो नै बेयाव बेसेबां दं 1 2 3 4 5 होमबा 5 बा बेसेबां जागोन 5 सानजाब 10 50 होमबा बेयाव 50 मानसिखौ देखायदों दा नैबे गोथाङाव नायदो गोथाङाव सासे सानै साथाम बे मोनथाम मायनि बेयाव मोनसेयावनो 10 नालाय बे बेसेबां जागोन जोंना 30 जागोन बे दाना नैबे गोजायाव नायदो 1 2 3 4 5 50 ओमफ्राय नैबे खावसेल' नालाय बेखौ जों 5 हमगोन होमबा बे बेसेबां जागोन 55 जागोन बेयाव 55 बेयो दा नेक्स्ट गुफुर गाबखौ मोजां मोननाया साबैसे नै बेयाव मोननै दं नालाय होमबा 2 सानजाब 10 बेसेबां जागोन 20 जन जागोन बेयाव बेबायदि मोनबाय जों दाना गाहायाव माबायदि कुइसन नैबेबायदि कुइसन थानो हागौ कुइसनाव बुंदों निला गाब साबजानाय सुबुंनि अनजिमाया दिहुन निला गाबखौ साबैसे मोजां मोनदों निला गाबखौ जोंना नैबेयाव डाइरेक्ट हमनो हाबाय जों बेसेबां निला गाबखौ बेसेबां मोजां मोनदों बे 50 जना मोजां मोनदों साबैसे सुबुङा गोजा गाब साबजायो गोजा गाबखौ साबैसे मोजां मोनदों गोजा गाबखौनो बांसिन मोजां मोनदों बेसेबां गोजा गाबखौ 55 सुबुङा गोजा गाबनि फ्रिजखौ मोजां मोनो अब्ला गोरलैयैनो जों हमनो हाबाय नै होमबा दिन्थि सावगारियाबो जोंहा जोबोर गोरलै जायो दाना नेक्स्ट मोनसे एग्जाम्पल लाबावनोसै दाना जों बेयाव दिन्थि सावगारिनिफ्राय मोनसे एग्जाम्पल लाबावबाय बेयाव बुंदों नै गंसे गामियाव 6 फिथाइ सामथाइ फानग्रा फालांगिरिया थि मोनसे बोथोराव गाहायाव होनाय खादानि फिथाइ सामथाइखौ फानदोंमोन नैबे फिथाइ फानग्रा फालांगिरिनि मुङा सोर दङ रहिम लाखनापाल आनवार मार्टिन रनजित सिं
जसेफ बेफोरबायदि दङ दाना फिथाइ खादानि अनजिमायाबो बेयाव नै खादानि सावगारिखौबो बेयाव होनाय दंखायो आरोखि खादानि सावगारिखौबो बेयाव आखिखादों होमबा बेयाव नायदो जोंना मा नुगोन नै मा होनदों नै बेबायदि मोनसे सावगारिया 100 फिथाइ गोनां खादानो 100 फिथाइ गोनां खादा जाहैबाय 100टा फिथाइ दङ बेयाव होमबा नायदो नैबे रहिमना फिथाइ खादानि अनजिमाया बेसेबां 1 2 3 4 होमबा गासै मोनबेसे बेसेबां फिथाइ थागोन बेनाव 400 बे होमबा दाना नैबे लाखना फालना मोनबेसे दं मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा ओमफ्राय खावसे दं होमबा गासै बेसेबां फिथाइ बेयाव 550 ओमफ्राय नैबे आनवारना मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा 6 7 नालाय बेना बेसेबां 700 ओमफ्राय मार्टिननाबो बेसेबां दङ सानबाय जों 950 ओमफ्राय रनजित सिंना बेसेबां दं 800 ओमफ्राय जसेफना बेसेबां दं 450 बेबायदि जोंहा मा फिथाइ गोनां खादा बेखौ जोङो नुबाय दाना बे दिन्थिबो सावगारिखौ नाय आरो गाहायनि सोंथिफिननि फिननायखौ होनांगौ नैबे फार्स्ट ख'आव बुंदों सोर फालांगिरिनि फाननाय खादानि अनजिमाया बांसिन सोर बांसिन खादा मा फानदोंमोन बेयाव जों नुबाय बेयाव मार्टिनना बेसेबां दङ 950 होमबा बेनानो हाइस्ट बेयो ओमफ्राय नैथि ख'आव बुंदों आनवारा बेसेबां खादानि फिथाइ फानदों बेसेबां खादा मोनबेसे खादानि फिथाइ फानदों बे आनवारा नुबाय नै गासै मोनबेसे 1 2 3 4 5 6 7टा गासै बेसेबां 700 बेयो ओमफ्राय बेयाव बुंदों नै सोर फालांगिरिया 600 एबा बिनि बांसिन खादा फानदों 600नि बांसिन फानग्रा होनगोन 600नि बांसिन फानग्राया सोर फालांगिरिया 600 एबा बिनि बांसिन 600नि फानग्राफ्रा नैबे जाहैबाय नैबे आनवार ओमफ्राय मार्टिन ओमफ्राय सोर मोनसेया रनजित सिं बेसोर साथामानो 600नि बांसिन खादा फानदों अब्ला बेखिनियाव जोंहा मा हिस्ट'ग्राम एबा दिन्थि सावगारिखौ जों बुजिबाय दानिया फैदो जों मेन एबा जोंहा जायखौ बांसिन गोनां बेखौ जोङो नायनोसै दा फैबाय जोंहा सबसे इम्परटेन्ट मा बार ग्राफ एबा लावथि सावगारि बेनिफ्राय जोंना कुइसना मोनसे जाथारो बेनिखायनो बेखौ मोजां गोसो होनाया साबसिन एबा गाहाम जागोन आरोखि बार ग्राफ माने लावथि सावगारि जों सिगाङावहाय जोंहा दिन्थिबो सावगारिजों दिन्थिदोंमोन दाना दिन्थिबो सावगारिजों दिन्थिनायाव जोंना जोबोद खस्थ' जायो सावगारि आखिनायाव खस्थ' जायो ओमफ्राय समाबो गोबाव लायो दाना बिनिफ्राय साबसिन दिन्थिनायनि जोंहा राहाया जाहैबाय मा नैबे जाहैबाय आरोखि बेयो बार ग्राफ एबा लावथि सावगारि बेजों जों माबायदि दिन्थिगोन नै दिन्थिबो सावगारिजों खारि दिन्थिफुंनायाव समा मा जायो आद्रि जायो आरो गोबावबो जायो बेनिखायनो लावथि सावगारियानो दिन्थिनो थाखाय मा जायो साबसिन एखे लावथायनि लावथिफोरखौ समान फाराग लाखिनानै हास्रेङै एबा थोंगोरै आखिनो हायो अब्ला मोनफ्रोमबो लावथिनि गोलावआ होनाय अनजिमाखौ फोरमायो होननानै बुंदों आरोखि होमबा बेयाव नायदो माबायदि आखिनो जोंना नैबेयाव हास्रें थागोन आरोखि नैबे अ मिरु थाबाय जेनेबा नैबे अ एक्स बिथ' ओमफ्राय ओरैहाय अ वाइ बेबायदि होनो हायो जोङो नैबेखौ हास्रें होननानै बुंगोन गाहायनिखौ जोङो हास्रें बेखौ मा होननानै बुंगोन जों हास्रें बेयो जाहैबाय हास्रें बेयो हास्रें ओमफ्राय नैबे गोजौनिखौ जों मा होननानै बुङो नैबे गम लिरनायखौ जों बेखौ थोंगोर होननानै बुंगोन आरोखि बे थोंगोर बेयो थोंगोर नङा होमबा बेयो दा बेयाव नायदो ओमफ्राय नैबेयाव सानगुदि जानथायबो थाबावो नैबे लाथिख' 5 10 15 20 25 30 होखांबा बेखौ जोङो लाथिख'निफ्राय 5 सिम बे 5 माने बेखौ जोङो मा होननानै लायो से सानगुदि बे से सानगुदि होनबा से सानगुदियावनो जोंना 5 नैबे से सानगुदि लावथायाव 10 फरायसा दं बे गोरोन्थि 10 फरायसा नङा जोंहा मा जागोन बेहाय 5,000 टन गम जागोन आरोखि 5,000 टन गम बे गमनिसो खोथा बुंदों नालाय बेयाव बेबायदि जागोन होमबा बेयाव नायदो नै 1998 मायथाइयाव बेसेबां दिहुनदों बे 15,000 टन दिहुनदों ओमफ्राय 1999 आव बेसेबां 25,000 टन ओमफ्राय 2000 मायथाइयाव बेसेबां 20,000 टन 2001 आवबो 20,000 टन आरो 2002 आव बेसेबां 30,000 टन गम दिहुनदों बे आरोखि बे होमबा बेबायदि थागोन जोंना लावथि सावगारिया दाना ओमफ्राय गाहायाव माखासे कुइसन होनाय थागोन एग्जामाव बे कुइसनखौ जोंहा मोजां फरायदो ओमफ्राय एन्सारखौ मोजाङै एनालाइज खालामनानै जोङो एन्सारखौ बासिनांगौ आरोखि जेबो बेयाव माबा गोब्राब बाथ्रा गैया मोजाङै कुइसनखौ मोजाङै फरायदो ओमफ्राय सावगारिखौ मोजां नायदो मा बिदों बेखौ मोजाङै दिहुनदो अब्लानो जायो होमबा बेयाव नै ओमफ्राय कुइसन थाबाय नै मा होननानै बुङो 1998 निफ्राय 2002 मायथाइयाव सरकारा
बायनाय गमनि बिबांखौ लावथि बोसावगारि दिन्थिनाय जाबाय लावथि बोसावगारिखौ फरायसं आरो नोंनि नायबिजिरनायखौ लिर बे सावगारिखौ जों मोजां नायनांगौ ओमफ्राय कुइसनाव मा सोंदों बेखौ नायदो माबे बोसोराव नै गमनि दिहुननाया बांसिन जादोंमोन बबे बोसोराव गम दिहुननाया बेयाव बांसिन होमबा गमखौ अबेयाव बांसिन दिहुनदों बे नैबे 2002 आव बेसेबां बियो नै 30,000 टन नालाय बियो 2002 जागोन आरोखि बेनि एन्सारा बेसेबां जागोन बेनि एन्सारा 2002 मायथाइयावनो बांसिन दिहुनदों दाना खम गमनि दिहुननाया खमसिन जादोंमोन बबे मायथाइयाव गमनि दिहुननाया खमसिन होनबा नैबे 1998 आव बेयो खमसिन दिहुनदों 1900 बेसेबां 1998 मायथाइयाव बियो खमसिन दिहुनदों बेसेबां दिहुनदों 15,000 टनल' दिहुनदों आरोखि होमब्ला बेबायदि कुइसनखौ मोजाङै नायनानै एन्सारखौ एनालाइज खालामनांगौ अब्लानो गोरलै जायो नोंथांमोन बारा गोब्राब नङा बेबो दाना नेक्स्ट मोनसे एग्जाम्पल नायबावनोसै दाना मोनसे एग्जाम्पलाव फैबावबाय नै बेयाव मोनसे सावगारि होबावबाय नै लावथि सावगारि बेयाव नै गाहायाव मायथाइ दङ ओमफ्राय ओरै गोजौआव फरायसानि अनजिमा दङ ओमफ्राय सानगुदिया बेसेबां दङ से सानगुदि लावथियाव 10 फरायसा थारमाने नैबे लाथिख' जाबाय नालाय लाथिख'निफ्राय नैसिमाव बेसेबां 10 बारायलांबाय थादों आरोखि बे होमबा बेयाव कुइसना मा होनदों नै गंसे फरायसालिनि माबेबा थि थाखोनि फरायसानि अनजिमाखौ खाथिनि लावथि बोसावगारियाव दिन्थिदों गाहायनि सोंथिफोरनि फिन हो एग्जामावबो बेबायदिनो फैखागोन दाना नायदो कुइसना मा होनदों बे बोसावगारिनि जखानि सानगुदिया जोंना नैबे गोजौआव होनायानो से सानगुदि लावथियाव बेसेबां 10 फरायसा जागोन बेना से सानगुदि लावथियाव 10 फरायसा होमबा दाना नैथिखौ सोंदों नै मोनफ्रोमबो बोसोराव बेसेबां गोदान फरायसा फैखो दाना बोसोरफ्रोमबो फरायसाफ्रा बेसेबां बारायलांबाय थादों बेखौ बिदों आरोखि नै फार्स्ट बोसोराव बेसेबांमोन 2000 आव बेयाव 30 मोन बेयाव बेसेबां 30 ओमफ्राय 2001 आव बेसेबां जाखो 40 ओमफ्राय जोंहा 2002 आव बेसेबां जाखो 50 ओमफ्राय 2003 आव बेसेबां जाखो जोंना 60 होमबा नोंथांमोना बेनिफ्राय मोनसे बुस्थु एनालाइज खालामनो हाबाय जोङो नायदो प्रत्येक बोसोरावनो बेहाय 10 बारायलांबाय थादों नङा होमबा बेसेबां बारायलांदों +10 बारायलांबाय थादों मिथिबाय +10 बारायलांबाय थादों 10 बारायलांबाय थादों अब्ला मोनफ्रोमबो बोसोराव बेसेबां जोंना 10 फरायसाया बेयाव बारायलांबाय थादों होमबा बेनि कारेक्ट एन्सारा बे दानिया जोङो बेखौ बुजिबाय जानांगौ नोंथांमोना लावथि सावगारिखौबो दानिया जोङो 2012 आरो 2019 मायथाइयाव फैनाय जों कुइसनखौ नायनोसै आरो बिनि एन्सारखौबो जों एनालाइज खालामनानै दिहुननो नाजानोसै अब्ला फैदो जोङो कुइसना नै बेयो जाबाय बेसेबां आसाम टेट बेयो जोंना बेसेबाङाव फैदोंमोन आसाम टेट बेयो आसाम टेट जोंना 2012 बेयाव फैदोंमोन आरोखि आसाम टेट नङाबा बिटिसि टेट जायखिजाया जोंहा बे थांनाय बोसोराव फैनाय 2012 आव फैनाय 12नि एग्जामाव बे कुइसना 45 नाम्बाराव दंमोन जाहैदों कुइसना मा होनदों नै गाहायनि लावथि सावगारिया मोनसे फुटबल हानजाया 2010 आरो 2011 मायथाइयाव खेला गेलेनाय आरो खेलाफोराव होनाय गलनि फारिलाइनि मोनसे बिजिरथि होदों आरोखि बेयाव बल खेला गेलेनानै मा गल होनाय माने गरबैसे गल होदों बेयाव दिन्थिनाय जादों आरोखि नैबे नै सावगारिया बेबायदि नैबे गल होनाया गोजौआव दंखायो नै 6 9 10 8 6 4 1 गल होनाय बियो होमबा दाना बेयाव सोंबाय कुइसना फुटबल हानजाया बेसेबां गेलेनायाव गलथामनिख्रुइ खम गल गेलेदोंमोन गल होदोंमोन आरोखि गलथामनिख्रुइ खम माने गलथामनिफ्राय खम नैबे 3 गलनिफ्राय खम बा गलनि बेयाव खेला गेलेनाया बेयाव दङ नै बेबायदि फुटबल हानजाया बेसेबां गेलेनायाव गलथामनिख्रुइ खम गल होनाया बेयाव दङ नैबे गाहायनिया जोङो मा हमनांगोन गल होनाय हमनांगोन आरोखि नैबे गरथाम नङा होमबा नैबे 3 नङा नैबे 3 बे गल होनाया बेसेबां गरथाम दाना बिनि खमाव मा दङ नै बिनि खमाव जोंहा बेसेबां गल होनाया नैबे बेसेबां दं बेयाव 10 ओमफ्राय नैबे मोनसेयाव बेसेबां दं 9 नैबे मोनसेयाव बेसेबां दं 6 होनबा जोङो बे मोनथामखौ प्लास खालामदो बेसेबां 6 प्लास 9 प्लास 10 बेखौ जोङो प्लास खालामबा बेसेबां मोनगोन 25 मोनगोन 25 होमबा बेनिफ्राय जों बुजिबाय फुटबल हानजाया बेसेबां गेलेनायाव गलथामनिख्रुइ खम गल होदोंमोन 25 बार गेलेनायाव आरोखि 25 खेब गेलेनायाव बे होमबा बेनि कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार डि बे
होमबा जोङो बेखौबो सल्भ खालामबाय दानिया जों 2019 मायथाइयाव फैनाय कुइसनखौ नायनोसै बियो 2019 आव 41 नाम्बाराव फैदोंमोन नैबेबायदि आनजाद होगिरिनि अनजिमा बियो नं अफ स्टुडेन्ट बियो बेबायदि स्टुडेन्टआ बेसेबां दं नाय 20 28 12 ओमफ्राय गाहायाव नम्बर मार्क्स मोननाया पार्सेन्ट हिसाबाव होनायदों 30% 30 निफ्राय 60% ओमफ्राय नैबे 60% आव बेसेबां मोनदों नै 12 बियो माने बे 60% नि बाराया बेसेबांखिनि मोनदों होमबा जों बेनिफ्राय बुजिबाय मा होनदों कुइसनाव बबेबा मोनसे आनजादनि फिथाइखौ गोजौआव होनाय लावथि सावगारिनि हेफाजाबजों दिन्थिनाय जाबाय बेसेबां जौखोन्दो आनजाद होगिरिनि नम्बरा 60 निख्रुइ बांसिन होमबा बेयाव 60 नम्बरनिख्रुइ बांसिन होननानै बुंदों आरोखि होमबा बेयाव 60 निख्रुइ बांसिन मोननाया नैबे 60% नि बांसिन मोननाया जोंना बेसेबां 12 जन 60% नि बांसिन मोननाया जोंना 12 जन दं होमबा 60% नि बेसेबां मोननाया बांसिन मोननाया बेसेबां 12 जन होमबा बेयाव जोंना बेसेबां 60 जौखोन्दोनिख्रुइ बांसिन मोननाय बे जौखोन्दोखौसो बिदों नङा होमबा जौखोन्दोखौ होनबा बेखौ जों 12 खौ जौखोन्दोआव लांबावनांगोन जौखोन्दोआव लांबा जोंना बेसेबां बेयाव गासै टटेल फरायसाया बेसेबां दंमोन बेखौ नायनांगोन आरोखि टटेल फरायसाया जोंना बेयाव जागोन 20 प्लास 28 प्लास 12 बेखौ जों दाजाबजोबनांगोन आरोखि होमबा दाजाबजोबबा जोंना बे बेसेबां मोनगोन बेखौ जोङो नायनांगौ आरोखि बेयाव दाजाबजोबबा जोंना 60 मोनगोन नङा होमबा 60 8 9 10 10 30 40 50 60 60 जागोन बेयाव जोंना दाजाब दाना जोंहा 60 टटेल 60 हा टटेल 60 आ गाहायाव थाबाय 60 आव जोंना बेसेबां 60 नि बांसिन मोनदों 12 आ होमबा बेखौ जोङो पारसेन्टआव लांबा 100 जों बेखौ इनटु खालामबाय होमबा जोंहा बेखौ बानायबा बेसेबां मोनगोन बानायबा जोङो 12 जों 100 जों सानजाबग्रोनानै लायोबा जुदि बेयो बेसेबां जायो 1200 खौ जों 60 जों रानबा बेयो मोनगोन एन्सारा 20% मोनगोन 20% अब्ला बेनिफ्राय जों बुजिबाय बेसेबां जौखोन्दो आनजाद होगिरि नम्बरा 60 निख्रुइ बांसिन बा 20% आरोखि 20% बा कारेक्ट एन्सारा बेयाव जागोन अपसन नाम्बार बि 20% जागौमोन बे दानिया फैदो जोङो गोदान मोनसे सोलोंबावनोसै बेखिनियाव जोङो लावथि सावगारिखौबो फोजोबबाय दा जोङो फैगोन पाइ चार्ट एबा बेंखन सावगारि एबा पाइ सावगारि दाना फैबाय जोंहा पाइ ग्राफ एबा बेंखन सावगारियाव पाइ ग्राफ एबा बेंखन सावगारियाबो बेबो जोबोद इम्परटेन्ट बेखौबो जोङो मोजाङै नायनांगोन दा बेयाव मा बुंदों नै बेंखन बाहायनानै खारिफोरखौ दिन्थियोब्ला बेखौनो जोङो मा पाइ ग्राफ होननानै बुङो बेना माजों बेंखनजों देखायगोन आरोखि नैबेबायदि गल बेंखन होबाय ओमफ्राय बेयाव माखासे बाथ्राफोर थाबाय आरोखि मानि सोमोन्दै कुइसन बेयाव थाबाय आरो जोंहा मोनथिनांगोन नैबे मिरु नङा होमबा बे मिरुआव जोंना गासै बेसेबां डिग्री खना सोमजियो बेखौ मोनथिनांगोन बेसेबां 360 डिग्री खना सोमजियो दाना बे जोंना 360 डिग्रीयानो जोबोद खामानियाव गोनां आरोखि बेखौनो जोङो बाहायनानै माखासे कुइसननि एन्सारखौ जोङो सल्भ खालामो मा गोसोआव लानांगोन जोंहा मोनसे खोन्दोनि खना दिहुननांगौब्ला फर्मुलाया जोंना थाखो गले गले थाखोआव बे गोजौआव होगोन बेसेबां होनाय दं बेखौ गोजौआव होबाय ओमफ्राय गाहायाव गासै दाजाब गासैखौ होबाय होनानै ओरै सानजाब 360 डिग्री होबाय अब्लानो मा मोनबाय जोंहा दिहुननो गोनां खनाखौ मोनबाय आरोखि खनाखौ जुदि बियोब्ला कुइसनाव दा जों एग्जाम्पल लालांबा नोंथांमोना बे फर्मुलाखौ मोनसिगोन आरोखि बोरै इउज खालामो दा फैदो जों मोनसे एग्जाम्पल लानोसै हमनानै लाबाय नै एग्जाम्पल बेयाव मोनसे मा होदों मोनसे खारि होदों नै बेयाव मोनसे आयदा होदों बेयाव आयदाफ्रा जोंना सानखान्थि इंराजि बिगियान दं ओमफ्राय साइडआव दङ ओरैहाय आगदाथिं मोजां मोनग्रा फरायसाफोरनि जौखोन्दोखौ होदों होमबा बेयाव बुं सानखान्थिखौ बेसेबां जौखोन्दो फरायसाया मोजां मोनो 25 जौखोन्दो इंराजिखौ बेसेबां जौखोन्दोआ मोजां मोनो 50 जौखोन्दो फरायसाफ्रा बिगियानखौ साबैसे बेसेबां जौखोन्दोआ मोजां मोनो 25 जौखोन्दो दानिया जोङो बेनि खनाखौ एबा डिग्रीखौ जों दिहुननांगौ आरोखि बेसेबां डिग्री जायो मोनफ्रोमबोनि खनानि मानखौ जों दिहुननांगौ होमबा जोंना बेखौ बोरै दिहुनगोन जों नायनोसै जोंना नैबे मिरुआव बेसेबां खना जायोमोनलाय 360 डिग्री अब्ला बेबायदियाव जों बेसोरखौ गासिखौबो ज' दाजाबनानै लाग्रोजोबनांगौ मा जागोन दाजाबजोबबा जोंहा 25 प्लास बेसेबां 50 नङा होमबा 50 प्लास बेसेबां 25
बेखौ जों ज' दाजाबजुबदो ज' दाजाबजुबा बेसेबां मोनगोन जोंहा 100 नङा होमबा 100 होमबा गासै बेसेबां जागोन 100 नैबे गासै गले गलेथाया बेसेबां जाखो 100 ओमफ्राय गोजौआव जोंहा मानिखौ थिनदों बे थाबाय थासिगोन आरोखि हमनानै लाबाय नैबे 25 सानखान्थियाव बेसेबां डिग्री बेखौ दिहुनबा जोंहा जाहैसिगोन बियो गाहायाव मा जासिगोन नैबे मेथ्सनिखौ दिहुनबा जों मा खालामनांसिगोन गाहायाव जोंहा 100 जाबाय नालाय टटेला 100 ओमफ्राय बेसेबां दङ बेयाव 25 इनटु खना लानांगौला 360 बे 360आ बे जाबाय ओमफ्राय बेखौ जोङो मा खालामनांसिगोन दानला दुनला खालामनांगोन नोंथांमोनाथ' बे दानला दुनला खालामनायखौ रोंखागोन बेखौ दानला दुनलि खालामबा जों बेसेबां मोनगोन 90 डिग्री मोनगोन आरोखि होमबा सानखान्थिना बेसेबां जाखो बेसेबां 90 डिग्री जाबाय सानखान्थिना दाना इंराजिनिखौ दिहुनबा जोङो इंलिश होनसै आङो इंलिशना बेसेबां जागोन बेनाबो गाहायाव 100 इंलिशना बेसेबां दं 50% मोनदों नालाय 50आ गोजौआव थाबाय इनटु नैबेयाव 360 खौ बेयाव होबाय 360 खौ होबाय बेखौबो दानला दुनला खालामबा जोङो बेखौबो मोनगोन बेसेबां 180 डिग्री मोनहैगोन आरोखि होमबा डिग्रीया बेसेबां जाखो इंराजिना 180 डिग्री जाहैबाय बियो दाना मोनसे बिगियान दंबावो दाना बिगियानखौ आङो साइन्स होबाय बेनाबो जोंना गाहायाव 100आ थाखाबाय गासै 100 दं नालाय साइन्सआव बेसेबां 25 इनटु मा जागोन बेयाव 360 खौ होनांगोन बे दाना बेखौबो जों दानला दुनला खालामबा बेसेबां मोनगोन 90 डिग्री मोनगोन होमबा बुजिबाय जोङो बिगियानाबो बेसेबां 90 डिग्री जुदि जोङो बे खनाफोरखौ ज' दाजाबोब्ला बेसेबां जागोन मिरुआव 360 डिग्री जागोन आरोखि दाना बेखौ जोङो आखिबा बोरै आखिनो हाबाय सानखान्थिया 90 ओमफ्राय बिगियानाबो 90 होमबा जों गेजेरजों ओरै बोबानै ओमफ्राय गाहायाव ओरैहाय थोंगोर बोबाय होमबा नैबे 90 जाबायना बेयाव बेसेबां जाबाय 90 नैबेबो 90 ओमफ्राय नैबे मोनसेया बे बेसेबां जाखो बे 180 जाबाय आरोखि 180 सोरनि 180आ इंराजिनि बे इंलिश जाबाय नैबे साइन्स जाबाय नैबे मेथ्स जाबाय आरो बेबायदि सावगारिया होमबा नोंथांमोना माबायदियै जोंना पाइ सावगारियाव खनाखौ माबायदि दिहुननांगौ बेखौ रोंबाय बे जोबोद खामानियाव होगोन दानिया नेक्स्ट मोनसे एग्जाम्पल नायबावनोसै नोंथांमोना बुजिनाय बायदियै आं मोनसे एग्जाम्पल लाबावो बेयाव एग्जाम्पल 2 आव होदों नै सासे मानसिनि सानफ्रामबोनि सम बाहायनायखौ गाहायनि फारिलाइयाव होनाय जाबाय माने 24 घन्टायाव सानफ्रामबो बेसेबां खय घन्टा मा खामानियाव बाहायो बेखौ बेयाव मोनसे फारिलाइ होनाय दङ उन्दुनायाव बेयो बेसेबां उन्दुनायाव 8 घन्टा सम बाहायो बे घन्टायाव आवाराव होनाय दं बेहा आवाराव होनाय दं बेयो घन्टायाव होनाय दङ ओमफ्राय मावनाय दांनायाव बिसोर 6 घन्टा सम बाहायो गेलेनायाव बियो 6 घन्टा बायदियाव बियो 4 घन्टा सम बाहायो दाना जोङो बेखौबो नैबे पाइ सावगारियाव दिन्थिनांगौब्ला होमबा जोङो बोरैहाय खालामगोन होमबा बेखौबो जों डिग्रीयाव लांजोबनांसिगोन ना खनायाव लांजोबनांसिगोन खनायाव कनभार्ट खालामजोबनांसिगोन बोरै खालामगोन गिबियावनो जों बेखौ ज' दाजाबनानै लाग्रोजोबगोन गासैखौ बेसेबां होमबा 8 दाजाब 6 दाजाब 4 बेखौ दाजाबजोबनांगोन आरोखि बेखौ दाजाबजोबबा जोङो बेसेबां मोनगोन बेसेबां दाजाबजोबबा 24 मोनगोन बेयाव 24 दाना गासै बेसेबां जाबाय 24 दाना बेखौ जोंहा खनायाव लांनांगौ खनायाव कनभार्ट खालामबा उन्दुनायनिखौ लांग्रोनोसै आङो उन्दुनायनिखौ लांबा 1 नाम्बाराव उन्दुनाय दं नालाय 1 नाम्बारखौ लांग्रोबाय आं 1 नाम्बाराव मा जागोन बे 8 गाहायाव मा 24 इनटु 360 बेयो 360 समान बेखौ जोङो दानला दुनला खालामबा बेसेबां फैगोन बेयो जोंना दानला दुनला खालामनायखौथ' रोंखागौ आं डाइरेक्ट होबाय 120 डिग्री फैगोन बेयो 120 डिग्री होमबा उन्दुनायनिया बेसेबां डिग्री 120 दाना 2 नम्बरखौ बानायबावनोसै जोङो 2 नम्बराव मा दङ मावनाय दांनायाव 6 नालाय बेयो बोरै जागोन नायदो गोजौआव 6 थाबाय गाहायाव 24 थाबाय इनटु बे 360 खौ होबाय दाना बेखौबो दानला दुनला खालामबा जों मोनगोन बेखौ 90 डिग्री मोनगोन आरोखि 90 डिग्री दाना जों 3 नम्बराव होनसैलाय 3 नम्बराव मा दं गेलेनायाव बेसेबां बेयो 6 घन्टा बाहायो होमबा बेखौबो जों बानायबा बेबो एखेयानो जाहैसिगोन 360 बेनाबो एखे बेसेबां 90 आनो जाहैगोन बेबो 90 आनो जाहैगोन दाना मोनसे बायदियाव 4 घन्टा बाहायो होमबा बायदिनिखौ 4 नम्बर होननानै बानायसै बायदियाव जोंना 4 घन्टा बाहायो गाहायाव बेसेबां जागोन 24 बेयाव इनटु 360 जों सानजाबबाय समान बेसेबां मोनगोन जोंहा बेनाबो दानला दुनला बेसेबां
60 मोनगोन 60% 60 डिग्री दाना बेखौ जों सावगारियाव आखियोब्ला 90 आ मोननै दंना जों बेखौ होनबा नैबे मिरु जाबाय खेबसेनि गेजेरजों ओरै बोग्रोबाय बेखौ ओरै बोबा नैबे मोनसे 90 नैबे मोनसे 90 नङा होमबा ओमफ्राय 120 मोनसे दं बेखौ ओरै होबाय बा नैबे बेसेबां जागोन 120 बेखौ आं 120 होनबा नैबे मोनसे बेसेबां जागोन बे 60 डिग्री जाबाय होमबा बुजिबाय नङा होमबा बेनिफ्राय जों दा उन्दुनायनिया 8 घन्टामोन नालाय उन्दुनायनिया बेसेबां थांखो उन्दुनायनिया 120 थांबाय बे ओमफ्राय मावनाय दांनाया 6 घन्टा नालाय बे 90 नैबे थांबाय ओमफ्राय गेलेनायाबो 6 घन्टा नालाय नैबे 90 डिग्रीया थांबाय ओमफ्राय बायदि बायदिया 4 घन्टा नालाय बे 60 डिग्रीया थांबाय अब्ला नोंथांमोना बुजिबाय बेबायदि होनाय थायोब्ला जों बेखौ बोरैहाय खनायाव कनभार्ट खालामो बेखौ रोंबाय दानिया फैदो जोङो माखासे कुइसन एबा MCQ लालांनोसै जाय आनजादाव फैथावना अब्ला नोंथांमोना बेखौ भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासे नायलां दा जोङो डाटा हेन्डलिंनि एबा खारि बाहायनायनि सायाव माखासे जाथावना MCQनि सायाव जोङो फैबाय दा जोङो बेयाव मोनबा MCQ लानाय जागोन मोनबा MCQ लाखांनायनि उनावहाय जोंना बे भिडिअआ जोबगोन आरो नेक्स्टआव बेनि आङो पार्ट 2 लाबोबावगोन पार्ट 2 आव खालि आङो MCQ फैथाव MCQ लानानै फैबावगोन अब्ला नोंथांमोना नेक्स्ट पार्ट 2 भिडिअखौबो नायनो थाखाय नेनानै था दा जोङो दिनैहाय बे पार्ट 1 खौ जोङो कमप्लिट खालामग्रोनोसै अब्ला कुइसनाव दङ जोंना 1 नम्बराव मा दं नै observe the following bar graph carefully and answer the following question नैबे बार ग्राफखौ मोजाङै observe खालामनो एबा मोजाङै नायदो ओमफ्राय गाहायाव कुइसन होनायखौ जोंहा होदो बेबायदि बुंदों कुइसना नैबे होनबा मोनसे बार ग्राफ जाहैबाय नै स्केलाव 1 सेन्टिमिटार आव बेसेबां 100 नैबे लाथिख'निफ्राय नैबेसिमाव 1 सेन्टिमिटार बेयो माखौ 100 बुकखौ फोरमायदों आरोखि बे नाम्बार अफ बुक्स होनाय दंखायो बे जौथुङाव ओमफ्राय नैबे हास्ट्रिङाव साबजेक्ट होनाय दङ मेथ्स हिन्दी इंलिश साइन्स ससियेल साइन्स बेबायदि साबजेक्ट होनाय दङ दा कुइसना बे होदों अफ हुइच साबजेक्ट आर देयार द मेक्सिमाम बुक बेयाव मेक्सिमाम बुक गोनां साबजेक्टखौ बिदों हिन्दी ना इंलिश ना मेथ्स ना साइन्स जों बेयाव नुबाय मेथ्सआ 300 हिन्दीया बेयाव 400 बुक दं इंलिशआ 200 साइन्सआ बेयाव 200 बुक ससियेल स्टाडिज एबा साइन्सआ बेयाव 100 होनबा बांसिन बिजाब थानाया अबे जाखो जोंना नैबे हिन्दीया बेसेबांथा बुक दङ हिन्दीया जोंना 400 बुक दं होनबा बेनि कारेक्ट एन्सारा बबे जागोन हिन्दी अपसन नाम्बार ए बियो दाना जोंहा नेक्स्ट कुइसन नायबावनोसै नेक्स्ट कुइसन 2 नम्बराव होनदों नै observe the pie chart given below and answer the following question मा होननानै बुंदों नैबे पाइ सावगारिखौ मोजाङै observe खालामदो ओमफ्राय गाहायनि कुइसननि एन्सारखौ होदो बेयाव मोनसे पाइ सावगारि नै बेयाव एंगेला नैबे एयाव 30 डिग्री होनाय दङ बियाव 40 डिग्री सियाव 30 डिग्री होनाय दङ अब्ला जोङो बेखौ टटेल खालामखानांगौ बेबायदि होनाय थाबाथाय जोङो बेखौ दाजाबनानै लाग्रोदो होमबा दाजाबनानै लाग्रोबा जोङो 30 प्लास मोनसे बेसेबां 40 बेसेबां जाहैगोन जोंना बेखौ जोङो दाजाबनानै लानांसिगौ आरोखि बेखौ ज' जों मा खालामनांगौ दाजाबनानै लानांगौ होमबा बेसेबां 100 फैगोन जोंना बेयाव होमबा दा बेयाव कुइसना सोंदों नै दा सेन्ट्रेल एंगेल फर सेक्टर ए नैबे खोन्दो ए नि खनाखौ दिहुनसिनदों नैबे खोन्दो ए आव जोंना नैबेहां खोन्दो ए आव नैबे 30% होनाय दं होमब्ला बेखौ जों खनायाव कनभार्ट खालामनांगौ बेसेबां डिग्री जायो होमबा जों बेखौ बोरै खालामगोन जोंना गासै बेसेबां दङ 100 गासै खनाया बेयाव 6 दाजाबजोबा जोंहा 100 होमबा जों बेयाव गाहायाव मा होबाय 100 ओमफ्राय बेसेबांखौ दिहुनदों ए 30 होमबा बे 30 आ गोजौ थासिगोन इनटु नैबेयाव मा जोंहा खनायाव कनभार्ट खालामनांगौलाय 360 आ बेयाव फैगोन आरोखि होमबा 360 नि मादाव बेसेबां खना आवग्रियो बे ए आ बेखौ दिहुननाय जासिगोन बियो 360 डिग्रीनि मादाव नैबे ए आ बेसेबां खना आवग्रिगोन बेखौ दिहुननाय जासिगोन दा नोंथांमोना बेखौ दाननो रोंखासिगौ नैबे आं मोनसे 0 नैबे मोनसे 0 दानबाय नैबे मोनसे 0 आरो गोजौनि मोनसे 0 दानबा जोंना मा थागोन 3 into 36 ल' थागोन दाना बेखौ सानजाबा जों साननो 3 सानजाब 6 18 से आथिलि दोनबाय 3 सानजाब 9 सेजों दाजाबा 10 होमबा 108 डिग्री ओंखारो होमबा कारेक्ट एन्सारा 108 अपसनाव दंना गैया 108 डिग्री दं होमबा बेनि कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार ए आ जागोन आरोखि बे होमबा नोंथांमोना बेबायदि स्टाइलाव आनजादाव जुदि फैयो कुइसना अब्ला गोरलैनो हासिगोन पाक्का सियर दाना नेक्स्ट जोङो नायबावनोसै दाना नेक्स्ट कुइसनाव जोंहा 3 नम्बर कुइसनाव फैबाय नै observe the following circle
ग्राफ एन्ड एन्सार द रिलेटेड कुइसन नैबे सावगारि फाइ सावगारिखौ मोजाङै अबजार्भ खालामदो ओमफ्राय गाहायनि कुइसननि एन्सारखौ होदो मा होदों if the budget of the family is 10800 फेमिलिनि बाजेटआ बेसेबां होनाय दंखायो 10800 ओमफ्राय what is the saving ओमफ्राय बिनि सेभ खालामनाया बेसेबां नैबे 10800 मोन नालाय बाजेटआ बेनिफ्राय बियो बेसेबां खरस खालामदों खरस खालामनानै बेसेबां सेभ खालामदों बेखौ नै सेभिंआ बेसेबां डिग्री होनाय दङ 35 डिग्री होनाय दङ होमबा 10800 निफ्राय बियो 35 डिग्री सेभिं खालामोब्ला होमबा गासै बेसेबां थाखा सेभिं खालामनाय जागोन बेखौ दिहुननांगौ नोंथांमोन अब्ला जों सिगाङाव बुंनाय बायदि मा नैबे सार्कोलाव जोंना ज' बेसेबां खना सोमजियो 360 डिग्री दाना 360 डिग्री जागोन ना जायाखै बेयाव बेखौ जोङो दाजाबजुबदो जोङो दाजाबजुबबा मोनगोन 150 डिग्री दाजाब 35 दाजाब 75 दाजाब 30 दाजाब मोनसेया बेसेबां 70 बेखौ जोङो ज' दाजाबजुबबा बेयो टटेल बेसेबां जायो जोंना 360 डिग्री जायो बा गासै 360 डिग्री दाना बे 360 नि बेसेबां 35 डिग्री सेभिं बा बेयो जोङो सेभिंखौ दिहुनबा गाहायाव मा थासिगोन 360 आ थासिगोन गोजौआव 35 इनटु नैबेयाव 360 आ थाला हा गासै बेसेबां रांमोन बेना 10800 नालाय नैबेयाव 10800 जासिगोन बे 10800 दाना बेखौ जोङो दानला दुनला दाननांसिगौ आरोखि दानला दुनला दानबा जों 360 जों जुदि नैबेखौ रानोब्ला बेसेबां मोनगोन 30 मोनगोन जोङो 30 आं खेबसेनो दानबाय बेखौ दानबाय होमबा बेसेबां मोनखो जोंहा 35 इनटु बेसेबां 30 दाना मोननैजों जोङो इनटु खालामबा मोननैजों इनटु खालामबा बेसेबां जागोन मोननैजों इनटु खालामबा जोंहा 1050 होमबा सेभिंखौ बेसेबां खालामदों 1050 बे दंना गैया अपसनाव ए नाम्बाराव नै 1050 कारेक्ट एन्सारा ए 1050 जागोन अब्ला बेबायदि फैब्लाबो नोंथांमोना हासिगोन नेक्स्ट एग्जामाव आसा खालामो नोंथांमोना हागोन दाना जोङो 4 नाम्बार कुइसन नायबावनोसै दाना 4 नाम्बार कुइसनाव फैलायबाय नोंथांमोन कुइसनाव बुंदों नै रिड द सार्कल ग्राफ एन्ड एन्सार द रिलेटेड कुइसन नैबे सार्कल ग्राफखौ फरायदो आरो गाहायनि कुइसनखौ एन्सार होदो होमबा सार्कल ग्राफआव बेयाव बुंदों नै बेयाव माबायदि बाहागो खालामदों नै गोजौनि क्लास 1 आ बेसेबांनो 50 डिग्री 50% क्लास 2 आ 25 ओमफ्राय नै मा होनदों क्लास 3 आव नै बियो बेसेबां पारसेन्ट नै 12.5% माने 12.5 ओमफ्राय नैबे क्लास 4 आव बेसेबां बेनाबो 12.5% होमबा जोङो गिबियावनो बे पारसेन्टफोरखौ ज' दाजाबनानै लाग्रोजोबदो दाजाबनानै लाबा जों बेसेबां मोनगोन 50 प्लास जोंहा बेसेबां 25 प्लास नैबे 12.5 24 जाखाबाय आदा 1 होमबा 25 जायो बेबो दाजाबबा नङा होमबा 25 नोंथांमोना मिथिखागोन ज' दाजाबबा बेसेबां जायो जोंहा बेखौ दाजाबनानै लाजोबनांसिगोन 50 नैबे 50 100 जागोन बेनाबो टटेल 100 जाबाय गासै दाना बेयाव मा होनदों देयार आर इन अल 1000 स्टुडेन्ट इन ए क्लास बे क्लासाव टटेल बेसेबांनो 1000 स्टुडेन्ट दं द नाम्बार अफ स्टुडेन्ट अफ क्लास 1 आर होमबा गासै टटेल 1000 मोन स्टुडेन्टआ अब्ला क्लास 1 आव गासै कयजन जागोन स्टुडेन्टआ बेखौ दिहुननांगौ होमबा जोबोद गोरलै होमबा जोंना गासै टटेल बेसेबां मोनखो 100 होमबा 100 आ गाहायाव थासिगोन होमबा क्लास 1 निखौ दिहुनसिन नालाय क्लास 1 नि पारसेन्टआ बेसेबां होनाय दं 50 होमबा बेयाव 50 होबाय बिदि ओमफ्राय इनटु बेयाव मा थासिगोन गासै टटेल कयजन दंमोन स्टुडेन्टआ 1000 दंमोन नालाय नैबेयाव जों मा होनांसिगोन 1000 खौ होनांसिगोन दाना दानदो 0 मोननै नैबे 0 मोननै दानबा जोंना बेसेबां थाखो 50 इनटु 10 थागोन नङा होमबा 50 जों 10 जों इनटु खालामबा जों मा मोनो 500 मोनो होमबा गासै क्लास 1 आव कयजन स्टुडेन्ट दं 500 दङ होमबा बेसेबां नैबे अपसन ए 500 अब्ला नोंथांमोना जुदि क्लास 2 निखौ दिहुननो थिनो बोरै खालामगोन नोंथांमोना रोंखाबाय क्लास 2 निखौ थिनोबा जुदि क्लास 2 आव कयजन दं बेखौ थिनबा बोरै खालामगोन गोजौआव 25 आ थाबाय गाहायाव मा थागोन 100 गाहायाव 100 इनटु गासै कयजन 1000 नङा होमबा होमबा दानदो मोननै 0 होमबा बेसेबां आगोलखौ 25 सानजाबजि बेसेबां जागोन 250 आव बिनि जागोन बे क्लास 2 नि जागौमोन बिदिनो नोंथांमोना क्लास 3 निखौबो दिहुननानै ट्राइ नायदो आरो क्लास 4 निखौबो दिहुननानै ट्राइ नायदो अब्ला जानो गोनां आनजादाव बेबायदि स्टाइलनि कुइसन फैबा नोंथांमोना हाखागोन 100% हागोन आं बेखौ सियर जाखाबाय नेक्स्ट मोनसे कुइसन दंबावो
बेखौ नायबावनोसै नेक्स्ट 5 नम्बर कुइसन बेबायदि लावथि सावगारि एबा बार ग्राफनि फैबाथ' जोबोर इजिसिनबाव फाइ सावगारिनिफ्राय बे सबसे इजिसिना बेनो जासिनबावो अब्ला बेयाव होनदों कुइसना नै अबजार्भ द फलोइंग बार ग्राफ एन्ड एन्सार द रिलेटेड कुइसन गाहायनि बार ग्राफखौ मा अबजार्भ खालामदो एबा मोजाङै फरायदो नायदो ओमफ्राय गाहायनि कुइसनखौ होदो बेनि एन्सारा मा जायो होमबा बेयाव मोनसे सेलारि नै मा होनदोंबा एक्सपेन्डिचार खरसानि बेयाव मोनसे बार ग्राफ दङ खरसानि हेड अफ एक्सपेन्डिचारा नैबेथिं गाहाय हासायाव ओमफ्राय ओरै थोंगोराव एक्सपेन्डिचार इन 1000 अफ रुपिस 1000 आरोखि मोनसे सानगुदियावनो 1000 नैबे लाथिख'निफ्राय नैबे 5 50 सिमाव बेसेबां जायो 50,000 होननाय जादों नैबे 100 सिमाव 100,000 नैबेसिनाव 150,000 200,000 250,000 300,000 350,000 400,000 होननाय जादों आरोखि बे दाना बेयाव माखासे एक्सपेन्सेसा मा दं नै सेलारि अफ एमप्लयि सेलारि होनायाव ओमफ्राय माखासे ट्रेभेलिंनि एप्लिकेशननि रेन्टनि दं आदार्सनि दङ बेबायदि दाना जों बेखौ अबजार्भ खालामखांनायनि उनाव कुइसनखौ नायबा नुबाय मा बुंदों What is the difference of expenditure in household in 1000 of rupees on salary of employees and rent माने डिफारेन्स फैदों बेहाय जोंना सेलारि अफ एमप्लयि एन्ड रेन्टनि मोजाङै फरायनांगौ कुइसनखौ नोंथांमोन मा बिदों सेलारियाव बेसेबां दंमोन जोंना सेलारियाव 400,000 होमबा सेलारिना जोंना बेसेबां 400,000 ओमफ्राय डिफारेन्स होनबाय नालाय जों माइनास माखौ रेन्टना बेसेबां दं रेन्टना 100,000 होमबा बेयाव 100,000 बेयाव जासिगोन माइनास खालामबा जोंना बेसेबां जागोन 3,300,000 जागोन आरोखि बे एन्सारा होमबा कारेक्ट एन्सारा बबे जागोन अप्शन नम्बर ए बि सि नैबे सिया कारेक्ट एन्सार जागोन आरोखि 300,000 जागोन बेनि डिफारेन्सआ मिथिबाय होमबा नैबे अप्शन सियानो कारेक्ट एन्सार अब्ला नोंथांमोन नुबाय बेयाव जोंना फाइ सावगारिनिबो आरो बार ग्राफनिबो जोबोर बुजियोब्ला जोबोर सिम्पल जोबोर गोरलै जायो आं नेक्स्ट बेनि पार्ट 2 लाबोबावगोन पार्ट 2 आव एसे हार्ड जागोन एसे बेले बेजे गिदिं गिदा कुइसन जागोन नोंथांमोना पार्ट 2 खौ नेनानै थाबानो जाबाय अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय जुदि सोरबाफोर दासो बे भिडिअआव हाबदोंबा आं अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम मानोना नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायोल' बांसिन साबस्क्राइब खालामनायखौ आं नुनो मोनाखै जास्ट नायोल' बेनि थाखायनो अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो गोजोन्थों